समाज फोसाबनाय हाबाफारि आरो मोनसे नुनानै गोजोन बावदों आङो मा नोंथांमोना दिनै बयबो ज' लोगो नांलायनानै बोथिसे खाम जादों निरामिस बेखौ आं बिराद मोजां मोनदों मानो मोजां मोनदों जुदि बयबो जुदि न' खाम संनाय मोनबा नोंथांमोना जिखिनि मानसि दङ बेखिनि मानसिफोरा जमा जानो हानाय नङामोन आरो जाय सोरबा ना बेदर जाग्रा थाबाय बेदर जाग्रा थाबाय बेलेग दिनखालि जाबाय दिनैनि दिनाव अन्तत जों सोरबाबा बेपार खालामग्रा मानसि सोरबाबा साख्रि मावग्रा मानसि नितिन फंबायाबो गोजानाव एकदम मिटिं गाबथिंनानै गिदिग्रा मानसि जोङो बयबो गोरोबलायनानै निरामिस खाम बोथिसे खाम जालायनो किमान गोजोननाय बाथ्रा जोंबो जोंनि गामिफोराव बानायो मागोफोराव बानायो जोङो मागोआव मानो बानायो मागोनि 3 खालार खालि बानायो जोङो 2 खालार खालि जोङो जोबनो गैयै धोरोम बिजाब फरायो हरसे सानसे फोजोबखांनायनि उनाव जों इनि अखानायै 3 खालार खालि जों बयबो बोथिसे स्राय खाम जायो आच्छा बेफोरबायसा खामोबा खरसा मनिफ्राय फैगोन नोंथांमोना हयथ' सानगासिनो दङ কোনো खरसनि बाथ्रा साननो गोनां गैया बे खरसफोरा फैगोन बोसोरनि जानो गोनाङा जोंहा देग्लायनो उथिखाजोबना दङ देग्लाय जानाया जों जाजोबनोनो हायाखै जाय मन्थुआबो दङ भागिनियो बे मिथिगौ खारन डनेसन सब डनेसन आं दालि थालिसे होगोन धोरोमनि नामाव आं माइरं थालिसे होगोन धोरोमनि नामाव आंनि फिसाफोरानो जागोन आंनि बिहामजोफोरानो जागोन आङो डिसखौनो होगोन एकदम जेसेबां डिसखौनो होगोन गिलासखौनो होगोन ओरै रखम आरो इसोरा बुंदों जेब्ला इसोरनि नामाव दान होगोन अब्ला नोंथाङा इसोरनो 1 रां बान्था जुदि दान होयोब्ला इसोरा नोंथांनो 5 रां दान होगोन थाइसे होयोब्ला थाइबा होगोन बियो थार बाथ्रा आरो जेब्ला नोंथाङा नोंथांनि इनकाम खालामनायनि इनकामनि 1 रांबो 1% बो जेब्ला नोंथाङा इसोरनो होआ अब्ला नोंथांनि 5% मोननायखौ मखि लांफिनगोन नोंथाङा पात्ताखौनो मोननाय नङा ओंखायनो दिनै नोंथांमोननि दिनै समाज फोसाबनाय जिथु हाबाफारि बै हाबाफारियाव बिथांमोनखौ थुलुंगा होनायाव बिबानगिरिफोरखौ थुलुंगा होनायाव हयथ' सोरबाबा कलम होदों सोरबाबा बायदिसिना फार्स्ट बान्थाखौ होदों सोरबा सेकेन्डखौ होदों सोरबा माइरं होदों सोरबा दालि होदों किमान मोजां बाथ्रा नों न'आव बायदिसिना मोजां मैगंनो खाम जानायखौ बाद दोन आरे भाई दिनै आं बयजोंबो मोखां नायलायनानै दिनै दालि भात जागोन किमान मोजां किमान बयबो बेस्थ' दानि जुगाव रावबो ओरैनो थाया हयथ' सोरबाबा बेफार खालामो